खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ गावजों जुजिनो थाखाय चेलेन्ज खालामदों बारग' मन्थ्रि एबा इउपिपिएलनि बिजाथि चन्दन ब्रह्मआ। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा बे खौरांखौ फोरमायदों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला आं दायो इउपिपिएलनि बिजाथि जाबाय, नाथाय दायो नमिनेशन गथायथ'यै हिसाबै आंखौ फेजेननो एबा जुजिनो गोसो दङब्ला आं जाय बियाबाव बिसायख'थि गेलेगोन बेवहाय बिथाङाबो गेलेफैनो हागोन। जुदि बिथाङा गेलेफैयो अब्ला आं बिथांखौ वेलकाम एबा बरायगोन होननानै बुंथियो चन्दन ब्रह्म बिथाङा। जम्मु काश्मीराव हाजो गिसिखानायनि जाहोनाव सासे BSF जवाननि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला काश्मीरनि भारत पाकिस्तान सिमायाव टावार बायसिननानै गोग्लैसिननायनि जाहोनाव BSF जवान राजिब नुनियानि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय जवाननि न'खौ काछारनि दयापुरनि 23 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। न'खरनि सासेल' फिसाज्लामोन BSF जवान राजिब नुनियाया। नाथाय दुखुनांथाव बिथाङा हा गिसिखानानै टावार बायसिननायनि जाहोनाव जिउ खहा जायो। जाथाय जानाय उनाव जोबोद गाज्रि थासारिनिफ्राय राजिब नुनियानि गोथै देहाखौ बोखांनो हायो। दिनै न'खरसिम मोनफैगोन मुंख्लं बिर जवान राजिब नुनियानि गोथै सह'आ। दिसपुर पुलिसआ सासे गेदेर सिखावनि हानजाजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै जरहाटनि भारा न'निफ्राय हमनो हायो रुपम सयकिया मुंनि दुथां सिखावखौ। बे हमजानाय सिखावआ गोबां सुबुंफोरनि गारिखौ खावनानै गुबुनाव फानहैयोमोन। गासै गं 150निबो बांसिन गारिखौ सिखाव खावनानै फाननायनि खौरां पुलिसआ मिथिहोदों। दायो पुलिसआ रुपम सयकियाखौ हमनानै बे सिखावनि हानजायाव लोब्बा थाबावनाय सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय फिन आरोबाव आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला मरियनीनि सेलें माजनै साहा बागिचानि आकाश पानटाटी मुंनि सुबुंनि गोथै सह'खौ झारखन्डनि मोनसे रेल लामायाव सोमोनांथावै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। जिउ खहा जानाय आकाश पानटाटीजों लोगोसे गुबुन सासे लोगो जितेन पानटाटीआबो थांफादोंमोन। रिपर्टनि बादिब्ला बिसोर सानै सुबुङा खामानि मावनो थाखाय चेन्नाइ फारसे थांबाय थानाय समावनो झारखन्डनि टाटानगर रेलवे स्टेशनाव ओंखारनाय समावनो रेलआ खारग'लांनायनि जाहोनाव बिसोर सानैबो आन्दायनानै थालाङो। नाथाय बिसोर सानैबो बे रेल स्टेशननिफ्राय गोमानानै दङ आरो सासेनि गोथैखौ झारखन्डनि रेल लामायाव थैनानै थानाय थासारियाव बोखाङो। न'खरनि सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै सोरबा बुथारनानै गारनानै दोननायनि सन्देह खालामदों। नाथाय गुबुन सासे थांफानाय लोगोखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। सराइबिल बियाबनि बरबादायाव मैया गं 101 ट्रेक्टरजों इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेर रेलि जानानै थाङो। जेराव बे रेलि खालामनायाव मन्थ्रि इउजिब ब्रह्मआ बाहागो लानानै फोरमायथिदों दि BTR ओनसोलाव 40 बियाबफोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय सराइबिल बियाबाव ट्रेक्टर रेलिखौ लानाय जादों। जेराव बे इउपिपिएलनि ट्रेक्टर रेलियाव गोबां सुबुंफोरानो इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों। बेखौ नुनानै जों हमदांनो हायो बे खेबावबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौनो सोरखाराव फैनायखौ लुबैदों। बेखायनो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव सराइबिल बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारी बिथांखौ गोबां भटनि फारागथियाव देरहाहोगोन आरो इउपिपिएल दोलोआनो गासै BTC ओनसोलाव एबसुलुट मेजरिटि लानानै सोरखार दानो थांगासिनो दङ होननानै बुंथियो इउजिब ब्रह्म बिथाङा। लाहौरीघाटआव सासे आबादारिखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। थांनाय 17 आगस्तआव सासे आबादारि साइदुल इस्लाम मुंनि सुबुंखौ बुनानै बुथारदोंमोन। गावनि बिसिनि मेगन सिगाङावनो यासिक आली मुंनि दुथां सुबुंफोरनि हानजाया गोबां बुग्लिनानै जिउ फोजोबदोंमोन। हाखौ लानानै दाङाबाजिनि जाहोनाव सोमजिदों बे बुथारलायनाय जाथाया। दायो बे बुथारनाय जाथायाव सोमोन्दो थानाय सा 9 सुबुंफोरखौ हमबाय पुलिसआ, नाथाय दासिमबो माखासेया खारखोमानानै दङ। जुवानि हेंथायै तामारहाट पुलिसनि मोनसे गोख्रों सिग्रोमनाय। स्रोद सुलुंनिफ्राय सिग्रोमनानै बरजान मुंनि गामिनि उमरदीन शेख मुंनि न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो साब्रै जुवारि उमरुद्दीन शेख, मुन्नाफ आली, शाहिदुल शेख आरो नुरुल इस्लामखौ खानो हायो आरो बिसोरनिफ्राय नोगोद रां, गंसे बाइक, गंब्रै मबाइल फन आरो गोबां मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हायो पुलिसआ। एसे एनै अखा हानायावनो गिख्रंथाव दैबानाया लोमसावदों गुवाहाटी सोहोरखौ। गुवाहाटी सोहोरनि अनिलनगर, सानमारजि, लालमाटि, गरजुग्रुप, मिनिगाव आरो गोबां ओनसोलफ्राव अखा हानायनि जाहोनाव दैया लामायाव उजिफावदों, जेराव लामाफोरखौ मोनसे दैबानानि महर बादि लानायखौ नुनो मोननाय जादों। गोबां दैया उजिफावनायनि जाहोनाव गारिफोरा लामायाव नांथानानै थानो गोनां जादों आरो थांलाय फैलाय हान्था मेला खालामनाय सुबुंफोराबो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों।
अरुणाचलनि नाहरलगुनाव लोगोआनो आसामनि सासे फरायसाखौ गाज्रि रोखोमै बुथारदों। बे जाथायाव बोलि जानांनाय फरायसानि मुङा नितुल नाथ आरो बिनि लोगो दाबा सनाक मुंनि सुबुङा बुथारनायनि सन्देह खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय नितुल नाथआ बिफानि क्वार्टाराव हारसिङै थायोमोन आरो बे खाबुखौ लानानैनो नखरनि सोद्रोमाफ्रा लोगोखौनो बुथारनायनि सन्देह खालामदों। रिपर्टनि बादिब्ला बे बुथारनाय जाथाया समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनावनो अरुणाचल नाहरलगुन पुलिसा दायनिगिरिखौ संदाननानै दाबा सनाकखौ एरेस्ट खालामो। पाठशाला रेलवे स्टेशनाव सासे सिनायनो हायै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। रेलवे स्टेशनाव गोबां घन्टा बारलांनायनि उनावसो बे गोथैखौ बोखांनो हायो, नाथाय दासिमबो बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ सिनायथिनो हानाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।